Duita, sulit. Tinta, salita, son. Ikan dua saat. 8, 9, 10. Dosta. Yo, dosta. Dos, egalo. Baro. Tero. Sido. Pondro. 17. 18. लोगोफोर प्रेक्टिस खालामो बिदि गैया सार्चलाइटआ दे हाय लोगोफोर हाय गिबियावनो खुलुमबाय खुलुमनोबो गिबियावनो खुलुमबाय लोगोसे थै जाबाय दे गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ जागोन माने फास्रा कालेक्सन दाखालि दि आङो दख'ना कालेक्सननि भिडिअ बानायदोंमोन ना ओमफ्राय सिमावबाय थानाङा दख'ना कालेक्सन भिडिअ बानायदोंमोन ना ओमफ्राय माने सोरबा बुंदोंमोन आरोना आब' फास्रा कालेक्सन भिडिअबो लाबो फास्रा कालेक्सन भिडिअबो नायनो मोजां मोनो होननानै बुंदों नालाय बेनिखायनो आङो फास्रा कालेक्सन भिडिअ लाबोबाय आरोना दिनै फास्राफोराथ' आंना एसेबां गैया दङ आरो गांनैसो बेखौनो देखायगोन आरोना आङो एसेबां मोजांबो गैया एसेबां दामनिबो गैया आंथ' बाराद्राय दामनि गानखायाना आङो दाम खमनिसो गानखायो न' मुथु न' जाहा मुथुआ आंनो दाम खमनिसो बायना होखायो लोगोफोर ओमफ्रायो फैसा गैजायाना बेखौनो आङो देखायनोसै आरोना ओमफ्राय नों माखौ बुंगोन नामा मुथु बुंनोबा बुंखादानो जल्दि गिबियावनो खुलुमबाय रायजोफोर दे थाब बुं धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलनि नायगिरि नोंथांमोन दिनैथ' बर'दिन माने क्रिसमास बेनिखायनो बयनिसिमबो आंनि लोगोफोर लोगोसे धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलनि बिगोमानि लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो क्रिसमासनि गोजोन हामलायनाय बावहरबाय मेरि क्रिसमास हेपि क्रिसमास थेंक इउ ओमफ्राय दाना फास्रा कालेक्सन खालामसै न ओमफ्राय गोजांसोदो न लोगोफोर गोजां बोथोर जाबाय नालाय गोजांखागोन न लोगोफोर ओमफ्रायो र' फास्राखौ देखायनायनि सिगांनो आङो मोनसे खोथा बुंनिया आंनाथ' एलबामा रिलिज जासिगोन लोगोफोर ओमफ्राय आं आसा खालामदों आरोना नोंसोरो माने नोंथांमोना आंनि एलबामखौ नायनानै मोजां मोनगोन आरो लाइक शेयार कमेन्ट खालामगोन आं बेखौ आसा खालामदों आरोना लोगोफोर जुदि नोंसोरो लाइक खालामबासो शेयार खालामबासो मोजां कमेन्ट खालामब्लासो आरो आङो एलबाम बानायनो गोसो जाबावगोन दि लोगोफोर बेनिखायनो आंनि एलबामखौ शेयार खालामना होदे लोगोफोर आं आसा खालामबाय शेयार खालामगोन होननानै न' मुथु ओमफ्राय मबाइलखौ नायबाय थानाब्रा शेयार खालामदो ओमफ्राय दाना फास्राखौ आङो देखायनोसै फार्स्टआवनो फास्राया मा जागोनलै आंना र' फार्स्टआवनो फास्राखौ आङो माखौ देखायग्रोगोन बे मा जागोन फार्स्टआवनो देखायगोन आङो फास्राखौ माने मन्दिराव थांब्ला लाग्रा फास्रा मन्दिराव थांबा लाग्रा फास्राफोराथ' गुफुरल'सो जाखायो न' लोगोफोर ओमफ्राय गुफुरल' जायादां माने जोंना गुफुर लायो नालाय बेनिखायनो आं गुफुर होननानै बुंबाय ओमफ्राय आङो दाना मन्दिराव थांबा लाग्रा फास्राखौ देखायनोसै गुफुर गोजा नङा गुफुर होनथा आरोना गांसे देखायगोन आङो नै बेखिनियानो आरोना ओमफ्रायो लोगोफोर आंना फास्राया बिराद दाम खमसो दे नोंसोरो फास्रा कालेक्सन भिडिअ लाबो होनना बुंनायखाय आङो फास्रा कालेक्सन भिडिअ लाबोबाय न' मुथु नों लाग्रा जादो नों मानो ओरै नै लोगोफोर मन्दिराव थांब्ला लाग्रा फास्रा आगरानो ओरैबादि माबाखा आरोना ओइ थांथ'वा नों बेयावनो थानांगोन फास्रा लानांगोन ना हनै लाइटआ बारा गोजौ खालामनाङा हनै आगरा माबाथार आरोना मा होनगोन बेयो गल्डेन कालारनि ना आगरा ओमफ्राय बारा बेरथाराखै आरोना गुफुराव गल्डेन कालार बारा बेरथाराखै मन्दिराव थांनायखौलाय मानो बेरखाव बेरसिनांगौ न' लोगोफोर सिम्पोलानो मोजां न' मुथु सिम्पोलानो मोजां मुथुलै नोंखौ मालाय फासुना ज'लै जि गोदोर नुखायो नायलाय
मुथुखौ जाहा मुथुखौ जा गिदिर नुखायो लोगोफोर उन सिगां जबासो फिसा नुयो ओरैनो मुथु नाम लादो न' लोगोफोर बेयो मुथु मानसिखायसो मुथु नाम लादो ओमफ्राय गांसे थांबाय नोलाथ' नोङो गांसे थांबाय ओमफ्राय चार्ज लायदोंलै ओमफ्राय थाब देखायनोसै माने चार्ज लाइट फोजोंनासो भिडिअखौ बानायदो नालाय ओमफ्राय दसेनो जोबो चार्जआबो माने चार्ज लाइटआ माहाय गाज्रि जाबाय माने एसे गाज्रि जाबाय ओमफ्राय नै मन्दिराव थांब्ला है लायरायनोबो रोङा मन्दिराव थांब्ला लाग्रा फास्राया नैबेबो बेयो माबानि इन्दिनि ओमफ्राय आगरा गोथां माबा माबि बेखौ आं माहा बायदोंमोनलाय माबायावलै बै हरसिंगायाव मोनसे बाथौनि मिटिं जादोंमोन ना हरसिंगायाव बाथौनि मोनसे मिटिं गिदिर जादोंमोन ना इयाव बायदोंमोन आरोना नै आं थाब देखायनोसै गांनै थांबाय ओमफ्राय मन्दिराव थांबा लाग्रायाथ' गुफुरसो जाजोबो नैबेबो इन्दिनि आरोना ओमफ्राय नैबे आगरखौ बिराद मोजां मोनो आङो कालारजों माने आकाहि होनगोन न' इखो आकाहि कालारखौ आं बिराद मोजां मोनखायोना आकाहिया आंनि फेभरेट कालार मिनिखौ लानोसै आं नै गांथाम थांबाय मन्दिराव थांब्ला लाग्रा ब्लाउसो होनफ्लांसिगौमोन आङो आंनाथ' रायलायनायानो जाथाराना ब्लाउसथ' नङा फालिथ' नङा फास्रा ओमफ्राय है माबा थन्नायफोराबो जाथारालै नैबेबो इन्दिनि बेहाबो माबाया आगरा माबा नालाय गल्डेन कालार नालाय इसेबां बेराखै आरोना सिम्पोल बेबो इन्दिनि आथिंखौ बोख्लाय मुथु बोरैबा नुदो लद्दादा आथिंखौ बोख्लाय गाहाय खालाम बेबो आथिङावसो लाबावबाय आंनि फालिखौ बेबो इन्दिनि बेखौ जोंहा बाजैया बायना होदोंमोन आंनो जोंहा बाजै माने सोर बाजै बेखौबो खिन्थानोसै मुथुनि बिब' बाजैया गिफ्ट होदोंमोन आंनो बेखौ इन्दिनि मन्दिराव लानो होननानै गिफ्ट होदोंमोन ओमफ्राय बेबो थांबायनो थनखा नोङो ओमफ्राय बियो जि बोरैबा थंख्रबजोब्बायलै जियानो नै आयै बेबो मन्दिराव लाग्रामोन आरोना बेखौ आङो माहानिफ्राय लाबोनायमोन माने जिया बारा इसेबां मोजां नङादां बियो नै आगरफोरालाय मोजाङानो दिल्लीयाव थांनायाव आङो माबानिफ्राय लाबोदोंमोन बेखौ लाल किल्लानिफ्राय लाबोदोंमोन ओमफ्राय माने बोरैबा आरो जिया इसेबां मोजां नङा ओमफ्राय बेखिनियानो मन्दिराव लाग्राफोरा दंनायालाय दंबावो सरि जाबाय थाथोसै आरोना सरिफोरा बेखिनिया माने बेबोथ' एसे सरियानो जाबाय माने बांद्राय सरि जायाखै आरोना माहाय गोदान बेनिखायनो बेखौ देखायबाय ओमफ्राय दाना कभार भिडिअ ओरै बानायबा लाग्रा फास्रा कभार जोंथ' बिराद कभार ओरै भिडिअ बानायबाय नालाय ओमफ्राय बेफोराव लानाय फास्राफोरखौ देखायलायनोसै आरोना डाइरेक्ट है माथो दल'सोखाया नै आकाहि आंनि कभार भिडिअ बानायनायाव लाग्रा फास्रा आकाहि ओमफ्राय बेबो मन्दिराव लाग्रासोमोनलै बियो थालांबाय नै बे गांसेया मन्दिराव लाग्रासोमोन माबा जाबाय बियो गुफुरमोन आरोना बियो ओमफ्राय गुफुरबाबो इसेबां गुफुर नंला माबा नांबाय बेयावहाय कालार नांलाबाय मायाबा दख'नाजों सुजाबदोंमोन आङो कालार खारग्रा दख'नाजों सुजाबदोंमोन ओमफ्राय बे दख'नानि रङा बेयाव नांलाबाय आरोना माहाय ओमफ्राय बांद्राय गुफुर नंला बे मन्दिराव लाग्रासोमोन थाजाब्बाय बेयावनो दाना दङ ओमफ्राय एबाराव दङ गामि खाथिफोराव थांब्ला ओमफ्राय खाथि बाजारफोराव है बुंनायानो जायाखै र' एबाराव दङ खाथि बाजार ओमफ्राय गामि खाथिफोराव बेफोराव थांब्ला लाग्रा आरोना बेफोराव थांबा लाग्रा फालि ओमफ्राय बिदिनो गामिफोराव हाबा जायो नङा बेफोरावबो सासलायदा जोबथारसिगोनलै बेफोराव लाग्राब्ला है माबा ब्लाउससो होनफ्लांसिगौमोन आङो बेफोराव लाग्रा फास्रा आरोना लोगोफोर माबा रायलायनो रोङालै आङो मोजां माखौबासो बुंफ्लांबाय थायो दाना आङो थाब देखायलांसै सार्च लाइटआबो गैथारला बिनिफ्राय जागायनोसै नै रेगे रेगां बेखौथ' गामिनि बैसागो फांसनफोराव मोसाबायब्ला लायो आरोना आं थाब होथारनोसै न' ओमफ्राय गोथां ओमफ्रायो ब्लु ना बियो स्काइ ब्लु
फास्राखौनो मोजां मोजां बायना होथारालाय मुतुआ आंनो नै गोमो खाथि खाला गामिफोराव थांब्ला लाग्रा मा खाथि खाला गामि बेलाय बुंनायानो जाया माखौबा बुङो माखौबा देखायो माखौबा खोन्थायो आकाहिया सरिरैनो ओमफ्राया गोसोम बिदि फास्रायाथ' जा सोलिखादोंमोन ना मोजांबो नुयो नुनायालाय मानसि लायै मानसि मोजां नुयो ना ओमफ्राय नै बेखौ मा फास्रा होनगोनथाय मिथिला आङो जेखिजाया देखायबाय आरो ना मोजांखौनो देखाया नायलाय आङो जानला मोनला देखायथारो गांसेल'सै लोगोफोर लास्ट नै बेनो लास्ट पिंक कालार बेनो लास्ट गैलाबो सानदो दानिया खैथा दं आं सानसै खैथा दंलै बेयावलाय मारो बेखौनो सानबावलायगोन आरो सानबालाय बोरै जानो लोगोफोर आंना फास्राया बेखिनियानो बिराद खम आंना फास्राया माने आङो बेखौनो सानलायलायो आरो हर होमबालाय फास्राखौनो सानलायलायनो दुइटा जल्दि जल्दि तिनटा आंना फास्राया गासै 18टाल'सो लोगोफोर 18टा माने दंबावो दंनाया बिराद बोराय बोरायसो दङ आरोना माबाफोराव लाग्रा मा होनो आंथ' ना आरि गुरो नालाय नाबो गुरो माइबो गायो ओमफ्राय बे ना गुरनायफोराव माइ गायनायफोराव खर' खाग्राफोर बिदिफोरासो दङ आरोना बिराद बोराय बोराय दङ ओमफ्राय माने बे फास्राफोरा एक्सट्रा आरोना ओमफ्राय दख'नाजों थाफानाय फास्राफोरा एक्सट्रा आङो बेफोरखौ देखायलायासै ओमफ्राय बेखिनियानोसै आंना फास्राया नोंसोर फास्रा कालेक्सन लाबो होनना बुंनायखाय आङो लाबोबाय आरोना नङाबाथ' आङो लाबोआमोन ओमफ्राय दाना आरो मा कालेक्सन भिडिअ लाबोनांगौ खोन्थालायदो लोगोफोर खोन्थाना होब्ला मोजां मोनथारो आङो भिडिअखौ बानायनो एबार माबासो लाबोगोन बायदि जादों आङो लारायनो रोंमारासैसो एबार लोगोफोर आङो माबा कालेक्सन भिडिअ लाबोगोन बायदि जादों आरोना मुथुहाबो बिराद ड्रेस दङ नालाय मुथुनि ड्रेसासो आंनिख्रुइ बांसिन लोगोफोर बेनिखायनो आङो मुथुनि ड्रेस कालेक्सन लाबोनोसै नामा लाबोनो ना मुथु आंहालाय मा ड्रेस दंसै जायखिजाया बिदिनो गानग्रा इफोरो ओमफ्राय दाना नों माखौबा बुंगोन नामालै नोङो माथो जेबो रायलायथाराबा नोंखौ सानगोन माथो बा बिसानि मुथुआ जेबो रायलाया हिन्जावलासो ओमफ्राय मा भिडिअखौ फोजोबसै नामा ओमफ्राय दाना जोङो भिडिअखौ फोजोबसै जोंहा ओंखामबो सङाखै जों सानैल'सो आइमोना मालाय गामियाव प्रग्राम दं बेयावहाय थांबाय ओमफ्राय दा जों सानैल'सो ओंखाम जागोना ओमफ्राय जों दायो भिडिअखौ फोजोबनानै ओंखाम संनोसै ज्रेम एवनोसै जानोसै ओमफ्राय दाना आङो भिडिअखौ फोजोबसै दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय माने जों सानैनि भिडिअखौ नायबाय फास्रा कालेक्सन भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै ओमफ्राय आंनि सिउ सुदेमबार गोदान एलबामा रिलिज जाथारनोसै नैबे साननैसोनि गेजेरावनो साननै बा सानथामनि उनावनो होसिगोन आरोना ओमफ्राय आङो खनसे बुंबावनोसै आंनि एलबामखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन आरो शेयार खालामगोन लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन बेखौनो आसा खालामबाय आरोना नमतु बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै खुलुमबाय बाय बाय दे नों ओरै खालाम खुलुमबाय बाय बाय बयनिसिमबो आं बिदि खालामनो लाजियोलै मुस्कुराने की कर्ज उतारने होंगे मुस्कुराओ कभी तो लगता है जैसे हो तो
कर्ज रखा है तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूँ मैं ओ हैरान हूँ मैं तेरे मासूम सवालों से परेशान